যতনা খুলুমখা তিনি 9 তারিখ জুন 2020 kahe saklaimon belai khena जों तिनवाना लाइजाक 4टा समय चीनी मंत्रिसभा बैठक उनखा चीनी कैबिनेट मीटिंग आब्रा जों डिटेल सालायखा तेबो जों साइमाखा अबन पहिला सिगां चीनी तिब्रा हास्तेव चीनी ताखु खरकसा लांमा चलांखा जों खोनाखा विश्वकुमार देबबर्मा बनि बयस 50 बो चाचू सुबलगढ़नी अब हेजामारा आदि ब्लॉक लाइगो सिमना बतिनी कोविड-19 कोरोना भाइरस मंजागई बो थैलांखा आबनि बयसिं बेलायखेने खा खामजाक तेवाना लाइजाक जों साइमाखा जोंनि विश्वकुमार देबबर्मा बो त्रिपुराव तंमानि न फियाबा बनि बस्ला कमलजीत देबबर्मा बो बेंगलुरु पराय दङ बखरा छात्र बो बेंगलुरुनि फाइगो बो फाइगै बो नाव फाइमानि जों साइमाखा तै बो लास्ट सबनो जों नेगेटिव जों मांखा फियाबा बो 3-4 दिन बा 5-6 दिन बो नाव तंखा आपरो बो कुनो पजिटिव मानजायाखो फियाव जों आबनो साइमाखा जे बो जखन बेंगलुरुनि फाइगै बनाव थां दङैखा आफ्रनो बनि फाइदे अब मानजाखाना परेव जों नुखा तिनि जोंनि विश्वकुमार देबबर्मा बो किसा सरि दुर्बल जों साइमानो जों रिपर्ट माखा बो वाइसा स्ट्रोक बो अंजाक तै बो बनि किसा प्रब्लेम दङ बनि किसा रोगी जों अब मानजाखा आगे बनि रोगी दङ हाइपारटेंशन बो अंगै दङ अबंगै बनि हार्ट नि किसा प्रब्लेम दङ जों खोनाखा आबनि बागै जोंनि बो कोविड-19 माजागै बो बनि लांमा चलांखा आबेलायखे वानामा संसा तेबेलायखे क्रिमा संसा आबनि बागै जोंनि सरकार तरफ থেকে जे जों जे घोषणा खाइमानि जों बनो रां रिनाय जोंनि सरकार हयते अब माननाय जे जोंनि सरकार दायजानि मते जों तब अब सानबसुगो जोंनि हास्तेगो त्रिपुरा हास्तेगो जोंनि कोविड-19 कोरोना भाइरस बेलाय बाराय दङ ताव जोंनि खबर माखा प्राय 840 हाय जोंनि पजिटिव केस माजा दङ अब सालब्रुंनो अब बाराय दङ आबनि बागै आं कयनाय जत्त जोंनि हास्तेनि ताखौ बुखरावनो तमा त्रिपुरा सातमा वानसा जों जे सरकारनि जे रुल थाइमाने नियम कानुन थाइमाने आबनि माने माथलायनाय ताफोनो जों साइमानो त्रिपुरा रायजोआव बेलायखोनो वानामा संसा तैबो जों खोनाखा तब गोबां मा जोंनि फातानि हास्ते तंनायाव जोंनि माइग्रेन्ट लेबाराव बा स्टुडेन्ट बर' फाइनानि नाय दङ जों दिनै सालायखा डिटेल सालायखा आबनि बागै ताम खायनाय खाया दिनै बनि बागै आं अबनो सानबसुगो जत्तनो दिनै हास्तेनि बराव तमा वानसा तमा त्रिपुरासा जों जत्तनो जोंनि सरकारनि जे नियम कानुन जों माने माथलायनाय तै ससियेल डिस्टेंस खाय माथलायनाय तैबो जों नुखा त्रिपुरा रायजोआव गोबां मा जोंनि फातानि बराव फाइमसिं फाइ दङ साबुं बुरुं फाइ दङ केबो गारि बाय फाइयो केबो ट्रेन बाय फाइयो केबो फ्लाइट बाय फाइयो ओमफ्राय जों नुखा आबनिबो जों बेलायगे सतर्कमा थांनाय बिसोर जोंनि पारावबो जों दाउ फानो जों नुखा गोबां मा आं जों गुरिफोर नुगो जों बराव मास हेफाजागिया मास गामजागिया आबाद जों नुयै दङ आबनि बागै आं कयनाय जत्तनो किसा सिनसियारलि किसा चेतना खामा दंनाय अजाराव बेलायखे जरा हामिया जों तैबो वानाय दङ ताबो जों गोबां मा डिस्ट्रिक्टआव जोंनि सरकारि भाबे जों जोंनि आइसोलेशन सेन्टार प्लास जोंनि कोविड-19 नि हस्पिटालाव जों क्लक दङ आबो जों ताकफानो जों साइमानो प्राय 1000 ऊपर जोंनि ताबखानो जोंनि सीट दङ बेड दङ आफानो जों ताबो साब्रुं बुरुं बाराय दंमानि बागै आबो जों बेलाय वान लाइजा दिनै आं तेखे साख्राय मुसुगो आबो जों आं बेलाय खबर गाहाम जे माइग्रेन्ट लेबार जों नुखा प्राय 28,000 हाय फातार दङ जों हिसाब माखा 28,000 ऊपर अब त्रिपुरा वानसा मिलगै अब फातार बराव सामखाय दङ माइग्रेन्ट लेबार आउटसाइड स्टेट
आरो बिसिङाव 3 पॉइंट जोंनि हिसाब माखाजों 15,862 जन 15,865 बरफ त्रिपुरा केफिल फाइका जोंनि माइग्रेन्ट लेबार बरनो बाहायनो जों वानसक दङ दिनै सरकारनि बाबै जों बर ताम खायमा जोंनि स्किम कैसे जों मानखा प्रधानमंत्री एमप्लॉय जनरेशन प्रोग्राम MPEGP अब कैसे स्किम दङ आ स्किमनि माध्यमे बिसिनि जों जे जोंनि हादराव सामथां थानाय गोबां स्किल दंनाय बर माबे जों दा वानसक दङ जों बरनो सरकारि बाबै जों बर लोन दिनाय ते बरनो जों सेल्फ एमप्लॉयमेंटनि बागै जों बरनो जौगानाय जों दिनै कैबिनेट मीटिंआव जों पास खालायखा ते गोबां स्किम दङ आ स्किमनो माना बागै जों कैसे हेल्प डेस्क जों कैसे खुलावनाय जों अब जों सालायखा ते प्रोटेक्ट जागो जों नि मार्केट सेंटर SDM ऑफिस ब्लॉक ऑफिस जों आरो जों नोटिस टांगै रिनाय ताम स्कीम जों एवेल खायमा जोंनि माइग्रेन्ट लेबारनि बागै जों ताम स्कीम दं अब जों जत्तनो टीवी राव सानाय ते नि ब्लॉक SDM ऑफिस DM ऑफिस जों आबनो जों एडवर्टाइजमेंट खायरिनाय आबगै आं जत्तनो कयनाय ताबो जरतै 15,000 नि ऊपर जोंनि फातानि फाइजाब फाततिन त्रिपुरा बरावनो बर फाताराव एकदम सामथाङै दंमानि बर लकडाउन नंगौ बर मा फाइखा बर कामरो मालिया आबानि बागै जों बनबां व्यवस्था खायनाय बागै जों दिनै मन्त्रि सभायाव दिनै कैबिनेट मीटिंखौ पास लायखा गोबां मा स्किम दङ आ स्किम न जाते जोंनि बराव त्रिपुरा साराव जेकुनु बराव आबनो एवेल खायमानो आबो सुजुग नामानो आबनो जों हेल्प डेस्क लायनाय तैबो निरक BDO ऑफिसाव जजु खायदि DM ऑफिस जजु खायदि SDM ऑफिस जजु खायदि जे बराव फातानि फायनाय जों काममाया आबरनो बागै जों कामरिनाय आबो जों जोंनि सरकारआव सालायखा तैबो जे रेशन कार्ड मायाराव आव कैसे बेलाय खर काहाम ताफोन जों बर रेशन कार्ड करै गोदोमा बोसोराव फाता थां दंमानि बनि फेमिलि सहबो थां दंमानि नि बेंगालुरु हायद्राबाद मुम्बाइ दिल्ली गोबां जागो चेन्नाइ राव थाङै दंमानि बरनि रेशन कार्ड माया आबरनो भाइ जों रेशन कार्ड दिना बागै जों सालायखा जे बर ताबो फनो रेशन कार्ड करै बा भोटार कार्ड करै तंनायनो निराव जजु खायदि जों आबनो जों कैम्प खायो जों SDM नो साख्लाय रेखा DM नो साख्लाय रेखा बरन इमिडिएटलि जों साइमनो जेकुनु सुबिदा नांखाय हेल्प माना हांखाय जों रेशन कार्ड नांगौ एक नम्बर ते जोंनि भोटार कार्ड नांगौ ये गोबां मा जों नुखा जों बराव नि यागो रेशन कार्ड करै आबंगै बरन जों सुबिदा थक गया आबो जों दिनै सालायखा आबंगै जों सरकारि बाबे जों हेल्प खायनाय जे बरफ रेशन कार्ड करै बा भोटार कार्ड करै आबरो अंखाय न इमिडिएटलि न SDM जजु खायदि DM जजु खायदि तैबो जों लोकल लिडार जजु खायदि जाते न इमिडिएटलि आबरो जों न माना नांनाय आबो माय हंख्लाय जों न कोनो सुजुग सुबिदा रना बागै आबो बादांनाय आबो जों दिनै जोंनि मन्त्रि सभा सालायखा कैबिनेट सालायखा जे बरफ रेशन कार्ड करै न इमिडिएटलि जों रेशन कार्ड रना बागै जों चेष्टा खालायनाय अब कैसे जोंनि बेलाय खबर गाहाम आबनि बागै आं जतनो कयो जे चिम्बराव फातन फाइनाव निराव जजु खायदि निराव मा जों गोबां पेकेज जों खाय दङ ननो जों लोन दिनाय गोबां माध्यमे जों लोन दिनाय जोंनि ST कर्परेसन दङ जोंनि माइनरिटी कर्परेसन दङ गोबां मा SC कर्परेसन ते गोबां मा साबलम्ब इंडस्ट्री स्मॉल स्केल इंडस्ट्री ओमफ्राय गोबां मा जागा जोंनि अब दङ जों मानानि बागै जों जोंनि लामा दङ अब आं कयनाय जत्तनो निराव सरकाराव जजु खायदि जों रिनाय जेब्ला माइग्रेन्ट लेबार दीर्घ बसर जे फाला थां दंनाय बरनो जों साहाय्य खायनाय बागै दिनै प्रधानमंत्री एमप्लॉय जनरेशन प्रोग्राम MPEGP आ स्कीम हते जों रां मोननाय मनो आं कयो जाते जों जत्तनो सायमना जों लकडाउन नि बागै प्लस कोरोना भाइरस नि बागै आफर पाइनि पाइसन ताबो सायमैया जोंनि बेलाय खाना संसा चिन्ति बराबो तैबो बाराय दङ दिन पटे दिन बाराय दङ आबङै जों जत्तनो जाते सोशल मेंटेन खायि प्लस दिनै तमुं चामुं जाते जों गाहामखे दंगै जाते जों साफ सुथराखे दंगै आबनि बागै आं जत्तनो कयनाय एज ए ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार आं जत्तनो कयो जाते दिनै सरकारनि जे आइन कानुन सिनामानि आबनो मानेगै चलेखे बेलाय हामनाय आफो आसनो आनि कयमो तै साख्लायमो हामबाय।